गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। भारतनि गोबां सुबुंफ्रानो मोनबा रायजोनि रिजाल्टनि थाखाय डिसेम्बरनि 3 खालारा माब्ला फैगोन होनना सानै समफोरखौ बारलाङा मोनबाय थानाय समावनो मैया जुदिव मोनबा रायजोआव बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनो गोनां मोनब्लाबो नाथाय मिजोराम रायजोआ रबिबार सानखौ जिहेतु खृष्टानफोरनि थाखाय गिर्जायाव आरज गाबनांगौआ जोबोरैनो गोनांथार बेखौ नोजोर होनानै मिजोरामनि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनैसो हिसाब निकास खालामनानै बे फिथाइखौ फोसावगोन होननानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया रायजोनि सुबुंफोरनि आरज गाबनायखौ लाखियो। बेनि अनगायै नाथाय मोनब्रै रायजोनि बिसायख'थिनि फिथाइया मैया गाजा गोमजायै जानानै थाङो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे मोनब्रै रायजोनि बिसायख'थिनि फिथाइया ओरैबायदिमोन। छत्तीसगढ़आव बिजेपिया मोनदोंमोन 54, कंग्रेसआ मोनदों 35 आरो बायदि बायदिया मोनदोंमोन 1। मध्य प्रदेशआव मोनदों बिजेपिया गासै 164, कंग्रेसआ मोनदों 65 आरो बायदि बायदिया मोनदों 1। तेलेंगानायाव मोनदों कंग्रेसआ 64, बिजेपिया मोनदों 8 आरो AIMIM आ मोनदों 7 आरो बायदि बायदिया मोनदों 1 आरो राजस्थानआ मोनदोंमोन बिजेपिया 112, कंग्रेसआ मोनदों 70 आरो बायदि बायदिया मोनदों 14। नाथाय बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रादि देग्लायनि बे मोनब्रै रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ जुदिव गेदेर नेशनेल निउज चेनेलफ्रा एजित पल' कंग्रेसनि मोखांखौ मिनिनाय लाबोगोन होनना फोसावदोंमोनब्लाबो नाथाय तेलेंगानाखौ गारनानै गासिबो रायजोआव कंग्रेसनि रिजाल्टखौ गाज्रि जानायखौसो जोङो नुनो मोनो। लोगोसे आरोबाव मोनसे मख'थावना बाथ्रादि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा राजस्थानाव बिसायख'थिनि फोसावथिं समाव अशोक गेहलतनि कंग्रेस सरकारखौ फेजेननानै आसामनि जेरैबायदि 700 खान माद्रासाखौ बन्द' खालामदोंमोन थिग बेबायदिनो राजस्थान सरकारावबो 3454 खान माद्रासाखौ बन्द' खालामगोन नामा होनना मुस्लिम हारिनि सुबुंफ्रा समखिखांनायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। लोगोसे बेवहायनो मोनसे सोमोनांथाव बाथ्रादि तेलेंगानानि पुलिस बिफाननि DGP बिथाङा जेब्ला तेलेंगानायाव कंग्रेसआ देरहासार जायो अब्ला लोगो बिथाङा जेब्ला तेलेंगाना कंग्रेसनि प्रेसिडेन्ट रेवन्त रेड्डीखौ बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टनि नेमखौ सिफायनानै जेब्ला हामग्लायथि बावहोयो अब्ला भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामो होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया फोसावनाय बिसायख'थिनि फिथाइनि उनाव सानैसो भारतनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना गावनि गोसोनि साननाय हनायफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनो। थारैनो जोङो खौरां बिजोङाव मोननाय बायदिब्ला राजस्थाननि अशोक गेहलतआ जेननानै बुङोदि जोंनि सरकारनि आसनिफोरखौ रायजो राजाफ्रा मोनासै। बिब्दिनो अमित शाह बिथाङाबो बुङोदि सुबुंनि गोसोआव दङ खालि मानगोनां मदि। हरि कंग्रेसनि MP राहुल गान्धी बिथाङाबो बुङोदि गंथाम रायजोआव जेननायखौ आं गुरै गोसोजों बरायनानै लाबाय आरो सानै हयै दावहाखौ लांबाय थागोन होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। आरो बेबायदिनो आसामनि कंग्रेसनि रायजो सभानि MP गौरब गगৈ बिथाङाबो बुङो जोङो गुरै गोसोजों मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ आरो राजस्थान रायजो राजाफोरनि बिथोन मानिना लाबाय। आदर्शनि दावहाखौ लांबाय थागोन होननाबो बिथाङाबो लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। मैया पर्बतजरानि मंगलाजार कमिउनिटि नब्लाङाव UPPL राजखान्थि हान्जाया मोनसे जयनिं हाबाफारि लायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारियाव बावैसो साननि आगोलाव गावनो गावनि समस्तिखौनो खाम्फा बरगयारि बिथांनो हगारना होगोन होननानै गावहा पर्बतजरानि समस्तियाव हाग्रामानि बिबनां साल दंफां मुनमुन ब्रह्मखौ फुनानै गारनो थाखाय गाव बिथांनि हेंथायै फैबाय थानाय BTRनि बिसायख'थियाव बिजाथि गसंगोन होनना बुंनानै गावनि गोख्रोंथिखौ दिन्थिनो नाजाग्रा EM रन्जित बसुमतारी बिथाङा मैया बाहागो लानानै बुङोदि मुनमुन ब्रह्मआ सासे साल दंफांब्लाबो नाथाय बिथाङा सासे सेवनाय साल दंफांसो। बेखायनो बिब्दि सेवनाय साल दंफांखौ फुनानै गारहरनानै बे जायगायावनो UPPLआ गावनि आखाइजोंनो गोदान साल दंफां गायगोन होननाबो सुलुङाव बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि जायगायावनो मा जौगानाय खामानि मावखो होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रादि UPPLनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव 17 बोसोर होननाय सोदोब मोनसेखौ बुङाब्ला सालायानो गिदिङै बायदि। जुदिअ EM रन्जित बसुमतारीजों लोगोसे UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना सानफ्रोमबो 17 बोसोराव जेबो मावाखै गासैखौबो जाख्ल'जोबदोंमोन होनना रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनानै गावसोरखौनो बिथांमोनखौ राबन बायदि दिन्थिनो थांदोंब्लाबो नाथाय आथिखालाव गावसोरनि आखायावनो गोहो थासेयावबो सासेबो बिदि जाख्ल'नायनि मुङाव जेलाव सोनो हायैया अखा खोरोमनाया हानो रोङा सोंनाय सैमाया अरनो रोङै बायदिसो जादों होनना आं सानो। बे समाव UPPL सरकारा गोजोन फैबाय होनना सानजा सोनाब खाम सिफुं जथा दामना जेरैथिंबो फोसावबाय थानाय समावनो मैया गसाइगाव BTR कच राजबंशी जातीय परिषदनि नेहाथारि बिथां बिपुल रय बिथाङा खौरांगिरि मेल लिंनानै BTRआव सोलिबाय थानाय UPPL सरकारजों लोगोसे BTRनि CM प्रमद बर' बिथांखौ माखासे गोख्रों रावजों सोंखारिनायखौ
फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो बिथांमोना बे मेलनि गेजेरजों थारैनो प्रमद बर' बिथाङा गावनो KRJP थामहिनबा कच राजबंशी जातीय परिषदखौ दानानै होदोंमोन आरो बे लेखायै गावनि रङियाव थानाय न'आव लेंहरनानै गोबां रोखोमनि बाथ्रा खोथा बुंदोंमोन होननाबो बिथाङा रोखा रावजों बुङो लोगोसे बिथाङा प्रमद बर' बिथाङा जाय कच राजबंशीफोरखौ लानानै आरो बाहायनानै दिनैनि खालाराव माखासे समस्याफोरखौ मावगोन होननानै 1% मावाब्लासिनो थागासिनो दङ बेनि थाखाय कच राजबंशी हारिनिफ्राय बिथाङा माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा होनना गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो लोगोसे बिपुल रय बिथाङा बेफोर जाहोननि थाखायनो UPPL राजखान्थि हानजाखौनो गारनानै हाग्रामा महिलारिनि BPF राजखान्थि हानजाखौनो फैबाय थानाय इलेक्सनाव हेफाजाब होगोन होननाबो खौरां मेलनि गेजेरजों रोखा रावजों फोरमायनायखौ जों नुनो मोनो नाथाय बेवहाय मोनसे मख'थावना बाथ्रा दि बिपुल रय बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बुङो दि बिथाङा कच राजबंशीफोरनि थाखाय 1 नम्बर दुश्मन होननानैबो बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा रावजों बुंनायखौ जोङो नुनो मोनो मोननैसो सोमोनांथाव रादाब मैया आसाम कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा बुंनाय लेखा सेकेन्ड राउन्ड भट काउन्टिं जानाय लोगो लोगो कंग्रेसनि रायजिक अफिसाव धुमधाम खाना संनो खावलायनाय लेखा गोबां ना बेदर संदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना गाज्रि जेननायनि थाखाय जाग्रा मानसि गैयिनि ओंखाम संग्राजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां जिंगायाव गोग्लैदों होनना सुलुङाव फोरमायो लोगोसे देरहासार समाव गावनो होनना लाबोनाय फटकाखौबो बिथांमोना लेट्रिनाव गारहरदों आरो देरहासार समाव मोसानो लाबोनाय बिहु हानजाफोरा कंग्रेसनि रायजिक भवनाव दावराव खालामहैदों होनना आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायो मैया गुवाहाटीनि आइगाथुरियाव गंसे सुइफ्ट डिजायर AS01FQ8535 नम्बरनि गारिजों सानैसो ड्राग्स फालांगिरिफ्रा ड्राग्स लाबोबाय थानाय समावनो मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय STF थामहिनबा स्पेशल टास्क फर्सनि गेजेरजों एडिशनेल SP कल्याण कुमार पाठक बिथांनि सिग्रोमनायाव गारिखौ लाखिनो होदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोना गारिखौ लाखिनायनि सोलाय उल्थायै पुलिसफोरखौसो गुलि गावहरदोंमोन होनना सुलुङाव फोरमायो लोगोसे बिथांमोननि बेबायदि गुलि गावग्लुं हरनायाव सासे पुलिसजों लोगोसे सानै सुबुंफ्राबो जोखोम जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायो नाथाय बे समावनो मोनसे मोजां बाथ्रा दि पुलिसफ्रा सासे ड्राग्स फालांगिरि सालम मुंनि बिथांखौ गावथारनो हायो आरो हिरण्य ठाकुर आरो फैजुल हक बिथांमोनखौ आघात खालामनानै तुलाराम बाफाना सिभिल हस्पिटाल फाहामथाय होबाय थादों होननाबो सुलुङाव फोरमायो बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै थारैनो आंनि रादाबखौ नोंथाङा दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै रादाबखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों।